खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनाव जुदि बेंक एकाउन्ट दङब्ला बा नोंथांमोननि एकाउन्टआ जुदि जिर' बेलेन्स एकाउन्टब्ला नोंथांमोना 10,000 फैसा मोननो थांगासिनो दं दै। बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना मानिफ्राय मोननो हागोन? प्रधानमन्त्रि जन-धन यजनानिफ्राय, बे स्किमनिफ्राय नोंथांमोना भारत सरकारनिफ्राय बे नोंथांमोननि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं। खिन्थु नोंथांमोननि जि बेंक बेलेन्सआ जिर' बेलेन्स एकाउन्ट जानो नांगोन दै लोगोफोर, अब्लासो नोंथांमोना बे प्रधानमन्त्रि जन-धन यजनानिफ्राय नोंथांमोना 10,000 रांखौ मोननो हागोन लोगोफोर। जायनि एकाउन्टआ जिर' बेलेन्स एकाउन्ट, नोंथांमोना बे प्रधानमन्त्रि जन-धन यजनानि 10,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दं दै भारत सरकारनिफ्राय। बेवहाय नोंथांमोननि आधार कार्डजों लिंक थानो नांगोन आरो लोगोसे नोंथांमोनहा बेवहाय नोंथांनि बेंकआ KYC होनाय जानो नांगोन दै लोगोफोर। आरो बे नोंथांमोननि जि प्रधानमन्त्रि जि जन-धन यजनानि जि जोहै नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनि। गिबियावनो नोंथांमोना DVDजों लिंक थाथारनांगोन आरो लोगोसे नोंथांनि बेंक एकाउन्टआ KYC आपडेट होनाय जानो नांगोन आरो लोगोसे नोंथांमोना बे नोंथांनि जि एकाउन्ट बेवहाय 6 मान्थनि नोंथांमोनहा बेवहाय जिर' बेलेन्स थानाय जाथारनांगोन दै लोगोफोर। माने नोंथांनि एकाउन्टआव 6 मान्थ थाइसेबो फैसा गैयि जाथारनाय जानो नांगोन, अब्लानो नोंथांमोना बे प्रधानमन्त्रि जन-धन यजनानि जि स्किम, बे स्किमनि जोहै नोंथांमोना 10,000 रांखौ माने मोननो हागोन दै लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना बे 10,000 रां जि प्रधानमन्त्रि जन-धन यजनानि जि स्किमनि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय जानाय नङा दै लोगोफोर। अन्नानै लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ फल' खालाम, लोगोसे शेयार खालाम, लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ जोबथारनायाव साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ। दिनै भिडिअ'आ